हेलमेटखौ बाहाय माने कन्डमखौ बाहाय। गोबां सेंग्राफोरानो बा गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो गोसथोलायनानै रुम भारा लानानै बा जानला मानला जेराव मोनो हाग्रा बंग्रायावनो जा बा सोरनिबा न'आवनो जा बा गावनि न'आवनो थगायना लाना थांनानै बा सानैबो थांनानै मा खालामो आथोन गेलेलायो। नाथाय जाय मिथिनायासो मिथिबाय बे सेफगार्डखौ बे सेफटिखौ गानना लानानै हेलमेटखौ गाननानै बिसोरो प्रटेक्सनखौ लानो हागोन माने गथ' थानाय नङा। नाथाय दि खायसे खायसे मिथिया बे बुस्थुखौ बाहायनाय नङा। जुदि बे बाहायियावनो बिसोरो आथोन गेलेयोब्ला अब्ला बे बुस्थुआ गगारलाङोब्ला एसेबाबो गगारोब्लानो प्रेगनेन्ट जाखायो दै फार्स्ट टाइम खालामनायाव। बेनिखायनो जुदि एसेब्लाबो गगारनानै बियो गथ' फिसा थायोब्ला हिनजावखाया सिख्लाखाया गथ' फिसा थायोब्ला अब्ला मा जाखो बिहा गथ' थानाय न'थ' गारनो होनबाबोथ' गारनाया आरो गारनो नागिरब्लाबो सुवा नांगोन बेयावनो हमजासिगोन। बेनिखायनो दै सेंग्राफोर आंनि नैबे भिडिअखौ जायफ्रा नुदोंना खर'आव सोना लाखा। नोङो सोरबा गार्लफ्रेन्डजों थाङोब्ला बा नोंथाङा खालामनो होनना थांखायोब्ला बे बुस्थुखौ लांफाखा। पकेटाव थाखानांगोन बियो हेलमेटआ मिथिबायना सेंग्राफोर मोननै मोनथामा थाखानांगोन पकेटाव। आं बेखौ सेफटिनि थाखायसो बुंदों दै। बे सेंग्राफोरखौ आं माबा जाहोदों खालामनो गोसो बायध' खालामदों बा गोसो जाहोदों गाज्रि लाइन लांहोनो नागिरदों होननानै बे रखम बाथ्रा नङा बियो। आं सेफटिनि थाखाय बुंदों माने उनाव बेफोरबायदि ना थबनो गथ' फिसा थानाय नङाथ' नों हाबा खालामनांगोन बा नों रायजोफोरजों हमजानानै बुजागोन। बेयावनो नोंहा उनाव फिउचारा खाराब जालांगोन। फिउचारा नोंहा गैला मोना बरबाद। बेनिखायनो बे बुस्थुखौ बाहायनो सेस्था खालाम मिथिबायना। अब्लानो नोङो बेमार सेमारखौ सननाय नङा दै। बेनिखायनो बे बुस्थुखौ बाहायथार। जेमान सिख्लायानो जा सेंग्रायानो जा गुबुन सोरजोंबा खालामलायोब्ला लोगोसे बा सोरबा आइजोफोरखौबो नोंथांमोना खालामोब्ला बे बुस्थुखौ बाहायखा बेमारबो सनगोन नोंथाङा। बेनिखायनो बे बुस्थुआ मस्ट इम्परटेन्ट दै सेंग्राफोर। गोबां सेंग्राफोरानो भुलखौ खालामबोबाय थादों। बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना बे बुस्थुखौ बाहायनायखौ सुरु खालाम दै।